साबायखर नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ फोरमायहरनो सानबाय जेराव एनडिपि आफादा जितु समनि फाखनाव मोनब्रै हिसाबाव मोनब्रै जाबाय होननानै बेखौ मोनथिनो हादोंमोन। बे बाथ्राखौ आं नङा होननानै बुंनो सानाखै, बे बाथ्राया नंगौमोन। नाथाय बियो समजों लोब्बा लाखिनानै दिनैनि तारिखाव गोनांथि जानायलाय बियो दिनै मोनसे जाफिननो हाबाय। सांगठनिक हिसाबै मोनसे जायाखै, नाथाय जि खामानिफोरखौ मावलांनो गोनां दङ बे खामानिफोरखौ खौसेथियैनो बेखौ मावलांनायनि किसुमान गोनां रिजुलेसनखौ लाना दोननाय जाबाय। बुंनो थाङोब्ला बेनो जे आफाद हिसाबै जिहेतु मोनब्रै हिसाबै बियो सिनायथि मोनबाय, गनायथि मोनबाय, बे बिदिनो थाबाय। किन्तु जि मावनो गोनां खामानि नैबे 27 अक्ट'आव जि एग्रिमेन्ट जानानै थांबाय, बे एग्रिमेन्ट जाना थांखांनायनि उनाव गोबां मावनो गोनां खामानि जोंहा थाबाय। बे खामानिफोरखौ मावफुंलांनायनि थाखायनो आरो जों बर' रायजो राजा एबा बे ओनसोलनि बे बिटिआर रिजननि मोजांनि थाखायनो बे आफादा दिनै माखासे गोनां रिजुलेसनखौ खौसेयैनो लानाय जादों। बेहाय गुबुन जेबो सन्देह थाथावना गैया आरो बे आफादनि खौसेयै जिथु सावरायलायनानै रिजुलेसन लानाय बेखौ मावफुंलांनाय जागोन, बेखौ आङोबो बुंनो सानो आरो। बिसायख'थिया जाहैबाय बियो कमन। बेबायदिनो जोंहा नैबे एप्रिल दानाव बिटिआरनि इलेक्सनाबो जागोन, बे अलरेडि शेड्युल। मानोना बिनि सिगां 2015 मायथाइयाव इलेक्सन जादोंमोन, दा बियो 5 बोसोर बारलांबाय। बिनिनो दा 2020 मायथाइयाव बे इलेक्सना जागोन, बेखौ आं फोथायो। मानोना बे फासया बिनि खुनु जोंनाव इनफरमेसन गैया। आं सानदों बियो जागोन। दा बेहाय नोंथांमोननि प्रश्नआ बेनो जे बे इलेक्सनाव एनडिपि आफाद हिसाबै माबोरै रल लागोन, नङा होमबा? बेवहाय आंनि बुंनो गोनाङा ओरैसो जे जि पलिटिकेल एग्रिमेन्ट जानानै थांबाय, जि गोरोबथा जानानै थांबाय, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखायब्ला बेयो पलिटिकेलि बेखौ हेन्डेल खालामनांगोन। बिदिब्ला बै आफादफोरा जिहेतु बे एग्रिमेन्टखौ खालामनायाव गोबां मैखोम बिहोमा होबोदों, फारसेथिंजायनिफ्राय बेखौ सरकारजों सावरायनानै बै दफाफोरखौ सोदांनायाव, बेखौ लिरनायाव, बारगेन खालामनायाव, भारत सरकारजों सावरायबोनायाव मैखोमै बाहागो लाबोदों। दा बै गासैबो दफाफ्रा जाफुंनांगौनि जाहोनाव जाय बिथांमोना सरकारजों सावरायनानै एबा नैबे दफाफोरखौ बानायदोंमोन, बेखौ नायबिजिरदोंमोन, बारगेन खालामदोंमोन, बेवहाय बाहागो लाबोनाय मानसिफ्रा बेखौ गोसो होसिननानै मावनो हागोन आरो बेनिफ्राय साबसिन गोसो होनानै मावनो गुबुन थानाय नङा। बेवहाय थाबाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद, बिथांमोनाबो लोगोसेनो थाबाय नैबे आफादनि मोनब्रै ग्रुपजों लोगोसे जे जों गासैबो ज' जानानै नैबे पलिटिकेल जिथु इलेक्सन प्रसेस बाहाय बाहागो लानांगोन होननानै आं सानो आरो लानाया मोजांसिन जागोन। आरो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानो जे जाय बिथांमोना बे एकर्डखौ खालामनानै लाबोबाय, बिथांमोननिफ्राय साबसिन आरो नैबे एकर्डखौ रावबो बुजिनाय नङा। बेखायनो बेवहाय गासैबो ज'हैनो जोङो बाहागो लानांगोन आरो बे बाहागो लानायाव रायजो राजा बिथांमोना जाहाथे सहाय मदद होयो, आं बेखौसो खावलायनो सानदों आरो नोंथांमोननि गेजेरजों। दिनै बेवहाय जाय दैदेनगिरि बिथांमोना गाव गेलेनो लुबैयैनिबो मोनसे सोंथि थाबाय। बेनिफ्राय नैथियाव जाहैबाय रायजो राजाया बिथांमोनखौ हास्थाया बेनिबो मोनसे खोथा थाबाय। थामथियाव दिनै जिहेतु माखासे आयेननिबो प्रक्रिया थायो, जे गोबां समाव जों खावलायबोबाय थादों भारत सरकारखौ जे एनडिपिनि दैदेनगिरि बिथांमोननि सायाव जि किसुमान केसफोर बेफोर दङ, बेफोरखौ बोखारनांगौ। नैबे गोरोबथानि गेजेरजों जेनेरेल एमनेस्टि होनानैनो होन बा माबा मोनसे प्रसेसजोंनो होन, बेखौ बोखारनांगौ। दा नैबेफोर आयेननि गेजेरजोंब्लाबो जायफ्रा मोनथावना जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लानाया मोजां। आरो बेबायदिनो जोंहा आन्दलननि पिरियडआवबो जों पलिटिकेलि प्रेसार होनो थाखायबो जोङो बे मुभमेन्ट ग्रुपआ मोनसे पलिटिकेल हान्जा हिसाबै जों दाना लानाय दंखायोमोन। दामाने जोंनि नैबे आन्दलना बे बर'नि जिथु मोन्थाइखौ मोननो थांनायाव पलिटिकेलिबो प्रेसार नांखागौ जायो।
बेखायनो जोंहा दाना लाखानायबो दंखायोमोन दा बेजोंनो जों खौसेयै खामानिखौ मावलांनांगोन बाय गासैबो एनडिपिनि दैदेनगिरिफ्रानोल' दि बाहाय माने इलेक्सन गेलेनांगौ बे बारा जुक्ति जानाय नङा जों नायनांगोन मावफुंनो हानायबो जानांगोन बेनिफ्राय जों जिथु खौसेयै फैदों बेखौ जों माने खौसेनो जों लाना थांनांगोन होननानै आंनि बेक्तिगत अपिनियना बेबायदि होननानै आं बुंनो सानो आरो बिनि गेजेराव जाय दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि तारिखाव मैखोमै बाहागो लाबोबाय बिथांमोना हले बेवहाय इलेक्सनाव रल लानायाबो गाज्रि जानाय नङा होननानै आं साननानै लायो आरो